दुलाराय गुदि बाथौ आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा आरो उदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि 46थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राङागरा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 31 जानुवारि आरो 1-2 फेब्रुवारि खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जादों। दिनै जागायजेननाय सानखालि फुंनि 11 रिंगायाव जथुम्मासालिनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो माधबाद समष्टिनि एमएलए बिथां सरन बर'आ। बर' नखर आरो बाथौसालिखौ बेखेवनानै होयो राङागरा गामिनि लाटगावबुरा सुरेन दैमारिया। रुंसारि समन सिंह ब्रह्म गोसोखां जामुंसालिखौ बेखेवो अजित रामसियारि बिथाङा। रुंसारि नगेन बसुमतारी गोसोखां सायनासालिखौ बेखेवनानै होयो धोनस्री ब्लकनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिया। रुंसारि शिबचरण बर' गोसोखां हिन्जावसाफोरनि मावसोमबादा बेखेवनानै होयो महनपुर BCDCनि मासिगिरि सानजौफु ब्रह्मआ। रुंसारि सबिलाल नार्जारी गोसोखां हौवासाफोरनि मावसोमबादाखौ बेखेवनानै होयो कालिदास स्वर्गियारिया। रुंसारि मनरन्जन बसुमतारी गोसोखां उदालगुरि जिल्लानि थान्दैबादाखौ बेखेवनानै होयो नारायण बर' बिथाङा। रुंसारि महनी रामसियारि गोसोखां आलासि जिरायसालिखौ बेखेवनानै होयो ब्रजेन बसुमतारी बिथाङा। लोगोसे रुंसारि इन्द्र कुमार बर' मिरु आफादनि थान्दैबादाखौ बेखेवनानै होयो गौरीकान्त ब्रह्म बिथाङा। बे समाव बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि किरण बसुमतारी बिथांनि मोनसे फोरमायथि। दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे हाबाफारि बियो दिनैनिफ्राय जागायबाय। बानजाय आफाद हिसाबै नोंथाङा बेसेबां साखाफारा? दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि एनुवेल कनफारेन्स इन खेराइ 2025 दा बेवहाय बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव मोननानै आं गावखौनो दिनैसिम जि खामानि मावबोबाय बोरैबाबा खाफाल गोनांबो होननांगोन आरो बे गिदिर मोनसे बिबानखौ लानानै खामानि मावनो मोननायाबो निस्सय आफा बोराइ बाथौनि निस्सय आशीर्बाद थागोन। दा उदालगुरि जिल्ला हिसाबै बानजायनो थाखाय जों जथेस्थ' साखाफारा जादों। दान मोनब्रैसोनि सिगाङावनो जोङो बानजाय आफाद दानायनि गेजेरजों जोंनि जिल्लायाव थानाय जेसेबां बाथौ सिबियारिफोर दं जथेस्थ' वेल एन्ड गुड अर्गेनाइज खालामनायनि गेजेरजों जों हेफाजाब मोनदों बेखौ जों बुंनांगोन। आरो नट अनलि फिजिकेल मरेलल' नङा फाइनान्सियेलिबो जों हेल्प मोनदों आरो दा बेनि गेजेरजों सानथामनि जि हाबाफारि जागोन बेवहाय जथेस्थ' जोंनि आसामनि बाहेरायावबो थानाय जेरै हमना ला नागालेण्ड मेघालय नेपाल एन्ड वेस्ट बेंगलनि माखासे गुदि बाथौ सिबियारिफोर नुजाथि फैगोनलाय जों सानदों बिथांमोननि जिथु एकमडेसन फेसिलिटिस थानाय जानाय लोंनाय सिबिनायनि गेजेरजों जों बेखौ जथेस्थ' दासिम साखाफारा खालामना लानो हादों। बिथांमोना दासिम फैगासिनो दङ। दा बे हिसाबै जों बानजाय आफाद हिसाबै बिथांमोनखौ जथेस्थ' मोजां रोखोमनि रिसिभ खालामनो हानांगौ होननानै दासिम जों मोननो हादों आरो दा बेनि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों आरो जेसेबांखिनि जोंनि बाथौ सिबियारिफोर दं जेखि धोरोमाव थाया मानो जेखि आइडिय'लजिजों सिबिया मानो जोंनि बे दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि ओंथिगोनां माखासे धोरोमारि सावरायमेलफोर दं बेवहाय बयबो नुजाथि फैलायनायनि गेजेरजों धोरोमनि माखासे जिथु कनसेप्टफोर सान्थौफोरखौ फैनानै गियानखौ लालायगोन आं बेखौनो मिजिंथिदों आरो